जों बयबो मिथिगौ बर'फोरा ट्राइबेल हारिनि सुबुं आरो ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा दिनै आसिन दाननि जोबथा खालार बा 3 खालाराव बयबो आबाद फोथाराव आबाद मावनानै सोनारना जाग्रा बयबो रायजो राजाफ्रानो दिनै आसाम नाङैनो जोङो आबाद फोथाराव जोङो गासा सावनायखौ नुनो मोन्दों आरो जों मिथिगौ बयबो ट्राइबेल सुबुंफोरानो मिथिंगानि सायाव सोनारनानै जाग्रा बर' माहारिफोर आरो गुबुन गुबुन ट्राइबेल माहारिफोरजों लोगोसे बर'फोराबो मिथिंगानि सायाव सोनारनानै जायो नंगौ बे समाव आङो बड'लेण्ड बुब्लिन जानानै दंफैयो नैबे सरपाम होननाय बे गामियाव आरो बेवहायनो नोंथांमोना बयबो सिनायखानाय बयबो मिथिखानाय गुरु हरेश्वर मोसाहारिनि न'खराव जोङो दंफैयो आरो बिथांनिफ्राय जोङो मिथिनो लागोन बर'फोरनि जि दोरोङारि खान्थि जि गासा सावनाय खान्थि आरो 1 काति फालिनायनि माखासे नेमखान्थिखौ जों बिथांनिफ्राय मिथिनो लागोन बे समाव आंजों लोगोसे दङ बिथां गुरु हरेश्वर मोसाहारिया आं बिथांनिफ्रायनो दिनैनि जि गासा सावनाय जि नुथाय बेजों लोगोसे 1 कातिखौ जोङो बिथांनिफ्राय जोङो मिथिनो लागोन बे समाव गुरुखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लियाव बरायबाय जोङो आरो नोंथांनिफ्राय रायजोनि गेजेराव मिथिहोनो जोङो नाजागोन जे दिनैनि जि गासा सावनाय दिनै बर'फोरा गासा सावनानै दिनैहाय माइनाव फोथाराव गासा सावदों बेनि ओंथिया माबा जों मानि थाखाय गासाखौ सावो साबायखर थाबाय बड'लेण्ड बुब्लिनिसिम आं दिनै नोंथांमोननि सोंनायनि फिननायाव बुंनो नांगोन दि आथिखालाव जों नुबोबाय थानाय गोदोनिफ्राय दा दिनैबो बे फोरबोआ सोलिदों माइ आबाद थिलियाव गासा सावनाय गासा माने आलारि सावनाय आरो बे आलारि सावनाया जों बुजिनायाव जों मिथिनायाव जे जों आबाद मावनानै जाग्राखायनो बे जोंनि आबादा जाहाथे एम्फौ एनलानिफ्राय बारग'यो बे बैग्यानिक दृष्टिभंगिबो दं आलारि फोजोंनायाव एम्फौ एनलाया बारस'नानै थैयो बे जाबाय बैग्यानिक दृष्टिभंगि आरो बिनि अनगायैबो जोंनि सुबुंफोरा माइ आबादा बे समाव थरायो नालाय गोरबोआव थायो बे दिनैनिफ्राय गाबोन अखानायबानो गोदोनि बायदिबा माइआ स्र' ओंखारजोबोमोन आरो आथिखालाव गायनाया खेथियाबो माइ आबादाबो बिभिन्न ओंखारबाय आरो बे जि बैसो दं बैसोनि हिसाब दं बे हिसाबैसो माइ आबादफोरा ओंखारनाय सिगां ओंखारनाय उन ओंखारनाय जायो नालाय दा बेबायदि स्र'हाय ओंखारजोबा आरो खिन्थु गोदोनि जोंनि जिथु थुलुवा माइसालि जोसा बायदिसिना बे माइमानि अनगायैबो माइ फिसाफोर माखासे दंमोन बेफोरो गासिबो एखे सानावनो ओंखारोमोन आरो जों नुबोनाय बायदिबा बेजों लोगोसे जोङो जे नुनो मोनो काति दाननि 1 खालाराव दिनैहाय बाथौ फोरबो फालियो माइनाव बरायो बे बिथिंखौ लानानै रायजोनिसिम माबायदि नोंथाङा फोरमायहरनो सानो बा बिनि ओंथिया मा बिनि ओंथिया जाबाय जोङो मिथिंगा सिबियारि जाथि बर'फोरा जों काति मांखोनि 1 खालार खालि बाथौ फोरबो फालिनायजों लोगोसे माइनावखौ बरायनाय जायो माइनावखौ बरायनायनि खारना बेनो जों जिहेथु जोंनि आसामाव जों बर'फोरा माइ खेथिखौनो प्रधान मावो नालाय गुबुन हादोरसाफोरनि खोथाया जुदा बाथ्रा जेरै राजस्थानफोराव माइ खेथि नङा बिसोर माइरंनि माइ जाया जेनेबा बिसोर आटा रुटि जायो खिन्थु बर'फोरा ओंखाम जायो नालाय बेखारनो माइयानो प्रधान आबाद बेखारनो माइखौ गाहाय हिसाबै जोङो मावो दाङो आरो बिदि थांना थायो नालाय बिनिखायनो माइखौ जों माइनाव होननानै मानिनाय जादों माइनाव अर्थआ बेखौल' बुजाया माने प्रिथिबिखौबो बुहुमखौबो बुजायो माइनाव खारन जेसेबां उद्भिद रज'यो बा मिथिंगा रज'यो बेफोर गासिबो बे हानिफ्रायनो जाया होमबा
बेनिखायनो हाखौबो बसुमतिखौबो जायखौ जोङो हायलुं बिमा होनना बुङो बे हायलुंखौबो माइनाव होनना बुङो आरो दा हानिफोरानो उत्पन्न नालाय नाथाय काति मांखोनि 1 तारिखआव जोङो बेखौ बरायनाय हिसाबै फोरबोखौ होयो आरो जों बाथौआव बिनि माइनावनि नेरसोन हिसाबै माइ खिरखासे बहायनानै जों बेखौ फोरबो जोबनायनि उनाव बरायनानै लांनानै खाम सिफुं जथा दामना मोसा मोसा लांनानै जों बाख्रियाव सोहैयो आरो बे जाबाय जोंनि बरायनायनि हुदा बर'फोरनि आरो धोरोम सिबिनायनि बेलायाव नैबे काति फोरबोनि अनगायै धोरोम सिबिनायनि बेलायाव जोंनि जे बर'नि धोरोमारि खान्थि बेखौ सोमोन्दो लाखिनानै नोंथाङा मा बोसोन होनो सानो? आंनि बोसोन होनाया बेनो जों बर'फोरा जिहेथु बाथौआरि बाथौखौ जों पुरुष होनना सानो पुरुष होनना बुङो जोला आथोन आरो ओमफ्राय बे मिथिंगाखौ जों जो आथोन होननानै बाहायो आरो बुजियो बेखायनो माइनावआ जो आथोन जाबाय नालाय बिमा माइनावखौ जों सिबिनांगौ जिहेथु जों जाना लोंनानै थांना थायो अनसायजानाय जोंनि मोनसे बे सासे मोदायजो गोहोगोरा मोदायजो होननानै जों बुजियो आरो दा बे माइनावनि माबायावनो सिरियावनो जेनेबा दैफोराबो गोलैयो दै नङाबाबोथ' जों थांना थानो हाया आरो आबाद मावनांगौबो दै नांगौ जोंनो बेखारने दैखौबोसो जों माइनाव हमना लानो हायो आरो दा बिमा मावनायखौ जोङो जोंनि रायजो जानायाव जोंहा मोनसे माइ बाख्रि थायो न'खराव बाथौआरि न'खराव माइ बाख्रिखौ भान्दारि होनना बुङो थारमाने माइनि दोनग्रा भान्दार आरो बियो ओंखायनो भान्दारि बुङो इसिंनिखौ जोङो खुमारि होनो गोदो बै हानि बानायग्रा हिराफोरा गिदिर गिदिर दाबखा बानायमोन बेयाव जों माइरंखौ दोनो आरो बेखौ भान्दारि खुमारि होनना बुङो दा जोङो मोननै सिस्टेमाव माबायो जे मोनसे माइखौ बहायो जों माइखौ फज'यो खिरखासे बेखौ बरायना लांनानै बे 1 काति सानखालि फोरबो जोबनायनि उनाव बरायना लांना बाख्रियाव सोहैयो आरो न'खरफोराव बाथौआव माइरंखौ बहायो बे माइरंखौ इसिं न'आव सोनानै बे खुमारि दोआव दोनो आरो हानि बानायनायखौ दो होनना बुङो आरो बे हानि दाबखायाव दोनो आरो बे माबाया काति मांखोनि अर्थ'आ जाबाय काति होनना गोदो काति मांखोआनो सबसे आंखालनि दिनमोन आरो दा गोदोनि मानसिफोरा जिहेथु जेराव बिजि गैयामोन सिलाइ मेचिन गैयामोन बेफोर गैयि समाव जों गस्ला जिबाबो गस्लाफोरखौ खाथि खुथि लायोमोन गामसा जिब्लाबो गामसाखौ खाथि खुथि लायोमोन आरो बे खाथि खुथि लानानै जों बे माबाखौ गब्लंनाय माबाखौ जों होबथायो आरो बे लाजिनायखौ होबथानायनि थाखाय जों बिदि खाथि खुथियै बाहायो जोमोमोन गस्लाफोरखौ गोदोनि मानसिफोरा बिजि गैयामोन नालाय बिनिफ्रायनो बे आंखालनि दिनखौ काति मांखो होननानै बाहायनाय जादों आरो बर'फोरनि बे खुगा बाथ्रायाव आरो बे जोंनो गोदोनिफ्राय सोलिबोगासिनो दं आंनि मेसेज होनो गोनां बेनो जे जोंनि बर' हारिफोरा बाथौजों लोगोसे माइनावखौ फुजिनांगौ आरो लोगोसे जों माइनावखौ बरायनाय हाबाफारिखौ लानांगौ प्रति न'खरावनो जा राजुहुवायावनो जा समाजारि बिथिंखौ होनदों राजुहुवा दा प्रति गामियानो जिहेथु रायजोनि थान थाखायो थानसालि बे थानसालियाव जों फोरबोखौ खुंनाय लोगोसे जों माइनाव बरायनाय हाबाफारिखौ लानांगौ आरो दाना माइनावखौ जों जाना लोंना थांना थाखायोखायनो जों बेखौ बरायनांगौ जाहाथे जोंनि मोन्थोरफोराव दंखायो जे बांबुर जानानै उरायलांनाङा आरो दैयाव फानसे अराव फानसे जों खालामफ्लाङो रायजो जानायाव गोदो आइजोफोरा माइरंखौ दैमायाव सुयोमोन दैमा गोनांफोरा दैमायाव सुना माइ गावखौ बासि बासि दैयाव गारो आरो गारनायावनो दैयाव थाङा होमबा बिदि दैयाव गोजावलांनाय जों बाहायनायफोराव बे माइरंखौ सौनायाव खुनायाव जों आथिंजों गाजायै नुयो बिनि थाखाय जों बे धोरोमजों लोगोसे
कातिनि 1 तारिखआव जों माइनावखौ फालिनाय जायो। बरायनायनि सिगां बेखौ बावनानै जों सिबिनाय जायो आरो आथिंजों जोस्र'स्राङो हासिबजों सिफ्लाङो होननानै जों मोन्थोरावनो गायखायो आरो बिनि थाखाय बिमा माइनावआ दुखु मोननाङा, अन्थाइ बायदि दिदोम गोसो लानानै जोंनि माइहुं माइ बाख्रियाव गोग्गोमै थाबाय था आरो रुजु-रुमु बे न'खरनि रायजो राजाखौ जाहोनाय लोंहोनाय फोथांना लाखिनायाव मोजाङै बिहोमा होलांथों होननानै बुङो आरो थिग काति मांखोनि बे दमासियावबो काति मांखोलाय आसिननि लास्टआव दिनैनि माबा सावनायाव गासा सावनायावबो बे मोन्थोरखौनो गायो जों बांबुर जानानै उरायलांना बहुद माइआ बाय उरायलाङो। जाहोना बिभिन्न दं देसुन दे बेबायदि उरायलांजानो जों गियो नालाय जों जाहाथे जे खस्थ' जानानै मावदों बेखौ जाहाथे जों मोजांहाय प्रडाक्सनखौ मोनो, फिथाइखौ मोनो। बिनि थाखायनो एम्फौ एनलाया दाजाथो आरो ओमफ्राय माइफोरा जाहाथे ओरैनो उरायना थांनाङा, नोगोद जों फलखौ मोननो हायो। बिनि थाखाय जों बे दिनैनि साथि सावनायावबो जों मोन्थोर गायो आरो दा जों काति मांखोनि कारना बेनो काति मांखोआव बाथौ सिबिनायनि मुल जाहोना जे माइखौ जों माइरंखौ खेथि मावनानै जानानै थांना थाग्राखायनो जों माइखौबो धोरोमजों लोगोसे फालिनांगौ जाहाथे जोंनि जानाय लोंनायाव खुनु जों जाहाथे आंखालाव भुगिया आरो जोङो नैबे मोनसे गोनांथार सोंलुखौ जोङो लानानै फैगोन जे गोदोनि धोरोम सिबिनाय खान्थि आरो आथिखालनि धोरोम सिबिनाय खान्थिजों बेनि गेजेराव थानाय फारागथिफ्रा माबायदि? फारागथि दङ। दाना खायसेखौ बुंथ'वाबाबो बुंनांगोन दा रायजो राजानि थाखाय मिथिहोनायनि थाखाय आरो बे गोदोनि धोरोम फालिनायाव जों बेफोरबायदि गासै माबा खारनखौ लानानै फालिबाबो थेवबो गोदोनि फालिनाया जाब जुबमोन आरो खुनु डिसिप्लिन गैया, खुनु आसार खान्थि गैयामोन आरो आथिखालाव खिन्थु बे आसार खान्थिखौ जों लाबोबाय आरो बे आसार खान्थि मानियाबा धोरोमाव मुथुबर आसारा मेन, आसार आरो बिसार होननाय दं आरो आसारा थानानै जों जुदि बिसार गैयाबा फालिनायाव जेथिया जोंहा जेबो फालिनायनि मिनिं थाया आरो बिनिफ्राय जों फिथाइबो मोननो हाया। दा बुंहोलां दा नैबेयो आसार होनायाव जों बाथौ सावो मंगलबारै धोरोम फालिनायाव बाथौखौ गासा सावोबा साथि सावोबा बे न'खराव जे जों आइजोफोरबो थाया होनबा न'खराव दा आइजोफोरा दानारि मोनसे आसार जानाय नियम दं। बै नियम खालि जोंनि बर'फोरा आंथ' बुङो बर'फोरा बांसिन आसार खान्थि मानिग्रा जाथि। आं खायसे सेमिनाराव लिरबायबो होबायबो लाइसिफोरबो थिखांबाय आं जे बेखायनो जे बेयाव लिरनाय बायदिब्ला आङो नैबेखौ बुजायदो जे बर'फोरा गोदो थारमाने बिराद मोदाय मुदुम सिबिग्रामोन। नैबेखौ बुजायदो जे बर'फोरा गोदो थारमाने बिराद मोदाय मुदुम सिबिग्रामोन, बिराद बोलि होयोमोन आरो जेराव कामाख्याखौबो बर'निसो होनो दा मिथिदोंना गोरों गोराफोरा। दा बिदि बोलि बिधान होनानै मोदाय मुदुमखौनो गोख्रोङै सिबियोमोन नालाय सिबिनायनि कारना बेनो जों जाहाथे न'खर संसार जानो जेबो दुखु खैफोद दा गोलैथों, जाहाथे रुजु रुमै मोनजाथों, खैफोद आफोद गैयालासे बेखौनो लानानै जों सिबियोमोन आरो थांखिया। अब्लाबो मोदाय मुदुमखौनो इसोर होनना सिबियोमोन जाहोनाव बेयाव जोंहा बे बर'फोरा इसुङावनो मोदायनि माबाया थाबाय नालाय, आसना थाबाय नालाय बे मोदायनि आसन थानायखायनो आसन माने बिदि थानायखौ होनदां मोदायनि बिदाबो होनो बर'फोरा। दा बे बिदाबो इसुङावनो दं नालाय बेखायनो इसुङाव आथिं सुवाबा हाबनो हाया, सेन्देल जन्था लानानै गाननानै हाबनो हायामोन बर'फोरा गोदोनिफ्राय। दाबो जों गामि जायगा खोनाय सोरखौबा खुगा बोखेनाय, सोरखौबा माबा गोना बोखेनाय ओरै जानानै थानायखौ जों दाबो मोनो आरो सोरनिबा न'खराव बिदिनो हाबनो हाया।
आथिखालाव बे माबा बिगियाननि जुगाव बेफोरखौ अन्धबिसास होननानै बहुदखौ मानिया दिसुन खिन्थु बैग्यानिकनि बाथ्राबो दं इयाव मानो होनबा नों बाहेरायाव गिदिङो सेन्देल जुथा गाननानै सेन्देल जुथा गानना थांनायाव गिदिंनायाव नों गाज्रि बेराम मानसिनि हागादै गाननायखौबो गाफ्लांबोबाय गाज्रि बुस्थु माने गाबबाय बेखौ लानानै नों इसुङानो जाबाय जोंनि जाग्रा लोंग्रानि मोनसे माबा आरोना मोनसे भराल नङा आरो दा बेयाव नों हाबब्ला जोंनि जाग्रा लोंग्रायाव थाम्फैयाथ' बे बिजानुखौ रानो जों जाग्रा लोंग्रा मुवाफोराव बायो जाहोनाव बेमार बारदेरनानै फैथायो आरो बे कारणे गोदो बेफोरखौ सेन्देल जुथाखौ सोखायानोमोन सोनो मोना सोब्लाबो आरो मोदायाव गलथायोमोन आरो बेखौ बबेबा गामियाव दाबो मोनगोन आं खरखाबारियाव दाबो सासे मोनदों आरो न'खरसे मानसि बिसिनियाव खिन्थु बेबायदि सेन्देल जुथा गाननानै दरखं मोखांनिफ्राय नायखांख्रबाबो गोना बोखियो मिथिबाय दाबो दङ दा बिनि थाखाय बर'फोरा माने डिसिप्लिन गैयामोन जाहोनाव बिभिन्न जायोमोन आरो जाथायाव गोलैयोमोन दा बेखौ जों फोसाबनानै बोलि प्रथाखौ बोखारबाय जेनेबा आरो ओमफ्राय जों खायसे अन्धबिसासखौ बोखारबाय दा बहुदा ग्रहन खालामनो हायाखै दिसुन दे दा जोंनियाव थाखोनै मानसि जानानै दं जेरै पुरनि कलिया गोजाम पुरनि गोजाम मानसिफोरा मानिनो गोब्राब जायो दानि गोदाननिखौ आरो ओमफ्राय दानि बिगियान जुगनि जिथु गथ'फोर उथ्रिबोनाय गोदान बिसोरबो बेफोरखौ मानिनो बायो कारणे आसार निति फालिया आरो बिसोरो धर्म फालिनाया बेलेग बाथ्रा खिन्थु डिसिप्लिनखौ लाखिनांगौ आरो धर्म थाब्लासो माइनाव थायो होनदो माइनाव थायोब्लासो मान जखैसा जायो होनदो जेथियालागि धर्म गैया तेथियालागि बे न'खराव खुनु समस्या जोबा होनदो आरो नैबे समाव जोङो नोंथांनिफ्राय मिथिनो लागोन जिहेतु हारि दानायाव हारिमु बा थुनलाइ बा बायदि बिथिंखौ जोङो जौगानांगौ गोनां जायो नैबे बिथिङाव धोरोमाबो जोंनि हारि जौगानायनि मोनसे गेदेर बाहागो बे बिथिङाव रायजोजों लोगोसे आथिखालनि जि धोरोम थांना थानायनि बेलायाव आथिखालनि जि रायजोफोरजों लोगोसे लाइमोनफोरनो माबायदि बोसोन होनायजों लोगोसे माबायदि बाहागो लाहोनांगौ बेखौ बुंनांगोन दा नोंथांमोननि सोंनायाव आंनि गोसोआव जिखिनि साननाय आरो बे साननायखौ लानानै जों दा फोसावो खिन्थु आं खावलायगोन दि जातिनि माबाखौ अस्तित्वखौ मानि जातिखौ रैखा खालामनायाव जातिनि हारिमुखौ रैखा खालामनायाव उथिबोनाय गोदान सामानो बांसिन बाहागो लानांगौ आंनि नोजोराव खारन दिनैनि सेंग्रा सिख्लाया गाबोननि बिमा बिफा जागोन गाबोननि देश सालायग्राबो जागोन आरो गिदिर माने राजखान्थियारि मानसिबो जाहैनांगोन हादोरखौ दैदेननो गोनां जागोन बे कारणे हारिखौ फोथांनायाव धर्मआदि मोनसे एखे एंगारहायै बाहागो बे बाथ्राखौ आथिखालनि उथिबोनाय सेंग्रा सिख्ला सामानो बांसिन साननांगौ दं बे कारणे बिसोर बाहागो लाथारनांगौ दङ आरो आंनि साननायाव नङाबा जों ओरैनो हारि जाथि होननानै जों लेक्सार मारिबाय थायो खिन्थु बहुदखौ नुदों दा बेफोरबायदियाव जोङो दा जे बिमा रावनि खोथा बुंबाय थायो जों बिमा रावनि खोथा थुनलाइनि मानसिफोरानो गावबा गावनि गथ'फोरखौ इंराजि मिडियामाव होगासिनो दं दा बेफोरो ओरैनो माबा खुगा सिनायल' जादों आरो जों जुदि निजेनो सालिनायाबा धर्मआव ओरै बुंदों जेब्लाबो गावखौ सिनायग्रो गावखौ सिनायनांगौबाथ' धर्मआसो सिनायगोन जातिनि सिनायथिया एक नम्बर धर्म बेखायनो धोरोमखौ आं मोनसे जातिनि सिनस्रि हारा होनना बुंदों आरो दा बे सिनस्रि हाराखौ मेन जुदि जों साननानै मोनाबा धोरोमासो जोंखौ सिनायथि होगोन नालाय धोरोमानो जुदि जोंहा मेन सिनायथि हिसाबै रावबो जुदि मोजाङै बेयाव बाहागो लायाबा थानाय नङा आरो जेथिया जातिनि सिनायथियानो गोमालांगोन आरो धोरोमावनो जोंहा दङ हारिमुनि जिथु कालसार होनदों बेजों बे कालसारा दंजोबो जोंनि धोरोमावनो जातिनि बेखायनो धोरोमा एक नम्बराव फैथारनांगोन
आरो आं नुनायाव आथिखालाव जोंनि बे सेंग्रा सिख्लाफोरा बाहागो लानो नागिरा धोरोमाव। धोरोमा जे बोरायबासो लानांगौ बुरैबासो लानांगौ बे नङा। धोरोमखौ लानाङा खिन्थु धोरोमखौ रेसपन्ड होनांगौ आरो। धोरोमखौ सामलायनो बाहागोथ' लानो हायो नङा होमबा? न'खरावनो जा उइन'आवनो जा राजहुवायावनो जा दा सामलायनो बाहागो लानो हायो। दा बे बाहागो लानाया जानांगौ। बे धोरोमनि किसुमान माबायाव दावगालांनो नांगौ आरो ओंखारनांगौ आरो। खिन्थु सेंग्रा सिख्लाफोरखौ ओंखारबोनाय मोना आं। आथिखालाव जों नुदोंसों जों जेसेबां जि आर'ज हान्जा जाबाय गामि गामि माने बोराय बुरिफोराल' दङ नांथाबनानै। सेंग्रा सिख्लाफोरा गालां गालां गैलानो आरो। बोरायना थैलांबाय खायसेया आर'जआनो थैनो हमदों आरो। दा आर'जआ जाबाय धोरोम फालिनायनि मोनसे अलंखार। अलंखार माने खसाग आरो। दा खसाग बायदि धोरोमखौ समायना गेरेमसा खालामनानै जों जुदि फालिनायाव गोगोम खालामनो थांनांगौबा आर'जआ नांथारगौ। आर'जखौनो गुबुन रावाव मा बुंदों ध्यान धारना बन्दना एबा स्मरन होनना बुंदों आरो। दा এই कारणे आर'जखौ नांगौ। बे आर'जआव बयबो बाहागो लालायनांगौ। आं बेखौ खावलायदों आरो आथिखालनि सेंग्रा सिख्लाफोरखौ। जोङो मोनथिनो मोन्दों जे नोंथाङा आथिखालाव धोरोमखौ लानानै गोबां बिजाब सोरजिबाय। आथिखालाव नोंथाङा गांबेसे धोरोमखौ लानानै बिजाब सोरजिखो आरो बे बिजाबफोरनि मुंखौ फोरमायनो हागोन नामा? सोरजिबाय आं खिन्थु धोरोम बिजाब माबा हिसाबै नङा आरो। मा होनो बेखौ रायथाइ महरै नङा आरो। खन्थाइ महरै लिरजोबनाय गोजा। आंनिया सब बानि गोजा आरो आंनि बिजाबाव लिरनाया। जे पापखौ माखौ होनो इनाय मावब्ला मा जायो, जे इनायनिफ्राय बोरै जों उदां जानांगौ आरो मानसिया इनायनि उदां जाना थायोब्ला माबायदि गावखौनो हबल हक्ति मोनो, गोहो मोनो थांना थानायाव सोलिनायाव रावनिबो सुथुर जाया, मानसिनिबो सुथुर जाया आरो। दा आंनि धोरोम बिजाबा बाथौ मुंथाथौ दं, बाथौ मुंसाथौ दं, ओमफ्राय अमृत बोसोन दं आरो ओमफ्राय बाथौ सोलेर सान्थौ। बाथौ मुंनि गुमुर दं, ओमफ्राय गोथारलाय दं। गासै 10खान बिजाब लिरबाय आं। ओमफ्राय दा लिरबावनो सान्दों आं लिरनो हायाखै। थारमाने आंनि बे पेरालाइस बेरामा मोजाङै राफोद जानो हायाखै आरो। दा गोसोआव बुथुमजोबना दोनदों आं मा मा लिरनांगौ बेखौ आं सुजुजोबना दोनबायानो गोसोआव। खिन्थु आंनि थांखिया बेनो बर'नि बाथौनि बिजाबाबो गुबुन हारिनि एसामिस हारिनिफोरनि बायदि भागबतआ जेसेबां गिदिर एसेबां गिदिर गांसे बिजाब बहनाय आरो। ओमफ्राय बे गासैखौबो ज' खालामनानै बे गिदिर बिजाब खालामगोन आरो। जाय बिजाबखौ दांबानो दांमोन मोनो फरायनानै माने जाहाथे जोंनि जिथु माबा अगियानफोरखौ जों होखारनो हायो। दाना गियाननि सोरां जाहाथे मोनो, जायखौनो मानसियानो फरायनानै गियान लाब खालामनो हायो। बेनो आरो आंनि थांखिया। आं धोरोम बिजाब लिरनायनि थांखिया बे नङादि आं माबा नाम मोनसे जखायसा नागिरनानै जैसा नागिरनानै लिराखै। जेराव आं रोङाबाबो बेखौ जुजि जुजि लिरदों मानि थाखाय जे सासे मानसिया आंनि बिजाबखौ नायनानै माबा मोनसे गियान मोनोबा बेनो जागोन आंनि पुण्य फल आरो। बिदि होननानै लिरदों आं मानसिनि थाखायसो लिरदों। बे बिजाबा आंनि नंला आं लिरबाबो आं लिरनानै आगारजोबना होबाय जोंनि समाजनो। समाजा फरायनानै मा मोनदों मा मोनाखै गावसिनि बाथ्रासै आरो। दा आंनि लिरनायानो साफिसियेन्ट जादों आं बेखौ बुङा। बबाव आंनियाबो भुल थालांनो हागौ। दा गियानि गुनिफोरा सोदांनांगोन आरो बेखौ। बे मोनसे आंनि नोजोर आरो। नैबे समाव जोङो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जि बाथौ धोरोमारि खान्थि आरो दिनैनि जि से काति फोरबो माइनाव बरायनाय फोरबो जोङो बिथां गुरु हरेस्वर मोसाहारिनिफ्राय जों गोबां मिथिना मोनबाय। आरो बिथाङा दिनैसिम
10 धोरोम बिजाब बिथाङा दिनै सेबखांनानै दिहुनबाय। मख'नो गोनांदि बाथौ मुंनि थाथौ आरो बाथौ मुंनि सान्थौ गोथारलाय बायदि गोबां धोरोमारि बिजाबखौ बिथाङा सेबखांबाय होननानै जों सिगाङाव फोरमायदों आरो बेवहायनो धोरोमारि गोबां बोसोनखौ मोननो हागोन। आरो बिथाङा फोरमायबावदों बिथांनि जि लिरनाय खान्थि बेखौ बिथाङा खन्थाइ नोजोरजों लिरदों होननानै। क'क्राझार मक्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव गोदान फरायसाफोरनि एडमिसन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो। नार्सिं कर्स फरायनो गोसो गुदुं फरायसाफ्रा फैगौ 30 अक्ट'बर खालारसिमनि गेजेराव मुं थिसनफैनो हागोन। क'क्राझार सोहोरनि खोला फारसे मक्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझारा निउ दिल्लीयाव थानाय इन्डियान नार्सिं काउन्सिल आरो गुवाहाटीयाव थानाय आसाम नार्स मेडिवेज एन्ड हेल्थ भिजिटर्स काउन्सिलनि सिङाव एफिलिएटेड जानायजों लोगोसे गभर्नमेन्ट अफ आसामनि हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टजों गनायथि होजानाय गंसे गाहाम खाबु थानाय साम कलेज अफ नार्सिं 3 years in general nursing midwifery आरो 2 years diploma in auxiliary nursing and midwifery कोर्सनि सोलोंथाइखौ HS पास खालामनाय साइन्स एबा आर्ट्स स्ट्रिमनि गोसो गुदुं फरायसाफ्रा लानो हागोन। साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव फरायसाफोरनि थाखाय डिजिटेल क्लासरूम, लाइब्रेरी फेसिलिटीज, कम्पिउटार लेबोरेटरी, नार्सिं फाउंडेशन लेबोरेटरी, कम्युनिटी हेल्थ नार्सिं एन्ड न्यूट्रिशन लेबोरेटरी, OBC Pediatrics Laboratory, Free Clinical Science Laboratory, Clinical Training आरो हस्टेलनि थाखाय 4-storied RCC Residential Building लोगोसे बासजों थांलाय फैलायनि गाहाम खाबुफोरखौ होनाय जायो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9854550697 नङाब्ला 9854300175 मबाइल नम्बराव खौरां लाहरनो हागोन। जोंना दा साम कलेजाव एडमिसना जागासिनो दङ 31 अक्ट'बरसिम आरो बिनि उनावहाय जोंहा स्टुडेन्टफोरनि थाखाय फेसिलिटि दङ बेहाय 3 years कर्स आरो हस्टेल फेसिलिटि दङ आरो हस्टेलाव थांलाय फैलायनि थाखाय गारिबो दङ आरो जों ट्रेनिंनि थाखाय 3 years कर्सआव जोंहा गासैबो फेसिलिटि दंजोबो। प्रेक्टिकेलनि थाखाय प्रेक्टिकेलबो जोंना मोजाङै जायो आरो बे प्रेक्टिकेल समावबो जोङो हस्पिटालाव लांलाय लाबोलाय खालामो। जोंहा एक्सट्रा गारि दङ आरो स्टुडेन्टफोरनि थाखाय हस्टेल फेसिलिटिबो जोंहा दङ। क्वालिफिकेसना जाहैबाय JNMनि थाखाय हायार सेकेन्डारि पास जानांगौ। बिहेखि साइन्स बा साबसिन जायो खिन्थु जों आर्ट्सनिखौबो लायो आरो ANMनि थाखायबो हायार सेकेन्डारि पास। ANM कर्सआ 2 years कर्स, JNMआ 3 years कर्स।